Songcha lại đến sini membawa banyak yang bersama pada di sini. पहिलाको चिनी महाराज साजा आं साजा चिनी पार्टीनि जत नेतारok साजा दानि के रोमान स्क्रिप्ट चिनी फंडामेंटल राइट्स almost जों मानानि सिनांगो चिनी प्रतिनिधि दल बिदिनि अब थांखा सिबिसि बोदो चिनी हास्टिनि चीफ मिनिस्टर बायबो मालायखा आंनि जेबो कक सालायखा चिनी महाराज बारबार कक साखा जों गावनो बो नखाखा रोमान स्क्रिप्ट almost चिनी रायरंनि भबिष्यतनि प्रश्न हायसे और कोनो पलिटिक्स नि बागै केबो रोमान स्क्रिप्टनो डिमान्ड खाया जारा रोमान स्क्रिप्टनो साजे एने रसि पलिटिक्स खाय हास्टिनि लोकराव बुसि नाङो जे देवनागरी स्क्रिप्ट इंडिजिनास स्क्रिप्ट बांला स्क्रिप्ट नि सानाय चिनि एलाकानो नां सानाय मुसुरि रामपद जमातिया जे प्रफरनो रोमान स्क्रिप्ट नि एगेन्स्ट कक सावो अथच बनि बसला नबो इंग्लिश मीडियम पढे रवै इंग्लिश स्क्रिप्ट बाय नपर रवै रवै ताबो असिस्टेंट प्रोफेसर बानो पाइका अथच सिनि रायरनो के रोमान स्क्रिप्ट मापरिया देवनागरी स्क्रिप्ट इंडिजिनास स्क्रिप्ट नैसा इंगा अलमोस्ट सिनि रायरनो थंमानि हायसि पॉलिसी नि बिथिंदै थंमानि ताबो के एफआईआर खायनायफोर जे रोमान स्क्रिप्ट बाय आंसार रनायनो हके एफआईआर खायनायफोर हास्टिनि चीफ मिनिस्टर नो चैलेंज रवै छानानि मुसुगो 29,000 30,000 चिनी टिप्रा स्टूडेंट ताबो माध्यमिक 12 परीक्षा रनाय बरनो जदि नों जेल दानाय के पहिलाव सिगां जेल दाजानाय जागा सनाग्रा जेल सनाग्रा बनि परे रोमान स्क्रिप्ट सुइनायनो जेल दानानि बागै एफआईआर खायनानि बागै वानसो दानि के इंडिजिनास स्क्रिप्ट नो बो प्रेफार खायनानि कक सामान almost no उंक्लो ओस्लो रवानि नायमानि दानि के जों ताबो इंडिजिनास स्क्रिप्ट ना खायके चिनि कंप्यूटर सॉफ्टवेयर छनानि नांनाय कंप्यूटर सॉफ्टवेयर छना हाके जे ताबो फोरोंनाय मास्टर दिनै तनाय प्रोफेसर होनाय तनाय टीचर होनाय तनाय बोनसि सिगां स्क्रिप्ट मा फोरोंग्राना जे इंडिजिनास स्क्रिप्ट खायखाके इंगे जोंते कम से कम 100 बছর उंक्लावो जोंनो ओस्लो रवानि बागै परनि चक्रान खायछि इंगे आं दिनै फाउंडेशन डे तिप्रा मथा पार्टीनि ओ फाउंडेशन डे वो लोकरनो सानानि मुसुगो जों 100 बছর उंक्लाव ओस्लोवानि बागै तावासो बायदि रामपद जमातिया अतुल देवर मार्चिनि तिप्रासानि बिसिंग रेबाति तिप्रासन जेसफान सादि बरनि बसानो सिगां सेंग्रा देहाति रेबातिनि बसा बबो ऑक्सिलियम स्कूल सि परेतो इंग्लिश मीडियम बनि बसानो जदि इंडिजिनास स्क्रिप्ट बाय परेरो दिहि जों साखांके अप्रोच जोंनो साजे नै हायसि बयनोखि बिब्रांत खायै फेमलावै बनि बसाखे फेलंथो बनि बसाखे ऑक्सिलियम स्कूल परेवै कहां के पासिंग थांफायथो जे चिनि तिप्रासनो एकदिके चिनि हायाम सायो किला हायाम साय गन्दासर हायाम सायो फायंके तिप्रासन आसुदर के हामदा हिफनु फायो अथच तिप्रासनि भबिष्यत बनो नष्ट खायनि बागै देवनागरी स्क्रिप्ट इंडिजिनास स्क्रिप्ट नि साकानचि दागि जागै बर' माइके सामखाय आं कन्डेम खायो जे इंडिजिनास स्क्रिप्ट ही सानाय र बेंगली स्क्रिप्ट ही सानाय र देवनागरी स्क्रिप्ट ही सानाय र आं बर'नि एगेन्स्ट स्क्रिप्ट नि एगेन्स्ट आं साया तमाके जोंनो ऑप्शनल चिनि रोमान स्क्रिप्ट इंग्लिश स्क्रिप्ट रनानि नामो जे मुसलमानिनो सुइना नायजा एजुकेशन पॉलिसी सनामजाखा जाते विनि हाइसकाव रांचल स्कूल हंके 1 निसिमी क्लास 1 निसिमी क्लास 8 जरा बर'नो माने पास फेल प्रथा करे जाते काहे फोरोंदि फाय होनाय हमान किंतु चिनि ग्राम अंचल के बर मेसेज रवै पॉलिसी न डायलॉग खायै फाय स्कूल फाय काहे सि पास फोरोंलिया मास्टर न सि फोरोंलिया खलायै या करे रखा ये चिनि चराय र चिनि गार्जियन र गामियाम चिनि बर र परीक्षा सि फेल इंगिया जादों के बा बर'नि बखाव तमा थाखा परिया फनो जों पासङो जे परिया खन हाय दंनाय साधारण बर' रक साधारण लोक रक गामिनि बर' रक माहिके वानसो आगे जे प्रो पास फेल दंबा किन्तु सिनि सराय दं मा परियो परीक्षा फेल नाय कि जागो किन्तु ताबं के फेल सिमा खालि आहि के बा और दागो जोंनो फोरोंया केनो क्लास 8 जरा पास खायरो याव मत सिनि भविष्यनो नष्ट खायमाने जेनेरेशन टू जेनेरेशन सिनि सराय दं फेल खायावै हायनो परियावैनो क्लास 8 जरा गे जेता बेसिक
जों बप्रो चिनि नांबा क्लास 1 2 3 अमा हायो चिनि तामसने स्पेलिंग रिडिंग खायनानि ओंथों जेखुनु वार्ड नो नों अमक हनानि रोंनि ओंथों आफ्रोसिनो कैप्चार खायनानि प्रोनाउंसिएशन चारवानि ओजरावसि अथच क्लास 9 नो थांगैसि बर' माने रिडिंग सवानि परेवानि अमा हायरो मा खायसिनो जे बर' आफ्रो सिलेबासनि अमदे परेसिनाय सब्जेक्ट परेसिनाय ना बर' आफ्रोनि वदे रिडिंग परेवानि राइटिंग खायनानि कोनो परेसिनाय जे तो चिनिस रायरोनो अमा हायखेनो बसर पर बसर चिनिस रायरोनो एडुकेशन पॉलिसी नि मुंबाय पास खायै रह जोंनो जेनेरेशन लस्ट खायनानि पॉलिसी जे अमो आं हास्टेनि जत चिनि टिप्रासा लुखुनो सानि मुसु अमो जोंनो इजी के कक सावै हाई पास सावै चिनिस रायनो नस्ट खायनि नायनि जे जों चिनिस रायरोनो काहां के फुंनि नांनाय ताबक तो क्लास 1 सिमिसि या प्री नर्सरी सिमिसि जों स्टडी काहां के बरनो बेसिक न सिरोवै लायनि नां आसके जों ताबक कुसो कानानि वबो तामसने बर' कैच खायमानाय काहां के परे मानाय ini sini Tipra Motha Party assignment sal 5 বছর কাকা जों 5 বছর sini Maharaj ni mekriti sini Tipra sani अधिकार ni bangi गोबांमा फाइट लायका बसकांगो फाइट खायने हानि बांगैनो नखरावनो सारां मोसौ जे sini Tipra Motha Party sini Maharaj ni bisiti जों बाहायके sini Tipra saroni land rights economic rights sini constitutional rights जों आदाय खायमानो बोलो जों दिनै ओ आसायमानि सालनि बिसिंखै हास्टेनि जत नखरावनो दैबो मैथ' खायरनानि मोसौै अलरेडि लुखुराव सायमानजा हायफोनो जों मैथ' खायरनानि बागैनो जों दिनै हास्टे गोनाङै हहम ददम खालायो जोंनि Tipra Motha Partyनि आसायमानि साल जों पालायलाय दङ नाहारुं कायसेनो बाहायके जोंनि Tipraसानि राइट्स जों आदाय खायमानाय दानि के गुबुननि पार्टियाव आसे गोदोंमा जोंनि Tiprasani अधिकारनि बागै Tiprasarok राइट्स नि फाइट खायदोंफोरनो गोबां माने नेग्लेक्ट खायजोंमानि बागै इगनोर खायजोंमानि बागै जों एडीसी नि Amchaiobo हमथोंते एडीसी नि बायरेयाव हमथोंनि Tiprasarokनि कुनोफानो हानि नावफां दैफानो जोंनि अधिकार माया हानि बागैनो जों दिनैबो हायनि हाय लुखुरावनो अतर मान्दा हास्टे गोनाङाव पालायमानि बिसिंखै जों सिस्रावै मैथ' खायनानि बागै जोंनि जाफैसिदा बिनिथ' जों ताबो जास्ट जोंनि जेरायबो सानो नायखायाखै सं बे कमानथ' सिंहमानि जोंनि Tipra Motha Party जेफोरनि सिङाव बिनिसिम गोरा 5 बोसोराव जों जोंनि Tipra सारनि अधिकार दै जे हास्टे गोनाङै खरां हिसाबै दंमोन जोंनि डिमान्ड न आसो गरखे आगे सियारावनो सिरय दंमोन अमो जों ताबो नायनायखायखे बाक्सा बर' रोखोमा माखाहि सोङैबानो फैयाबा आं सानाय मोसौ दिनै जों थानसानि बिसिंखै फाइट खायमानि बागैनो दिनै आगिरावबो दिनै आगरतला डिउटियाव माहायराव दिनै Tiprasarokनो हयरानि खायजोंमानि टर्चार खायजोंमानि रेप खायजोंमानि दिनै बुखुरावनो आफोरखे जों थानसाखे खरां दिसारायो फैयाबा जों महाराजनि नेतृत्वे दिनै थानसा इमानि बागै दिनै Tiprasano आगरतला सिंगावमनावबो ओंथों वायो ओंथों उदिपुराव ओंथों दिनै Tiprasarokनो ताबो केबो माने नजर आन्दाज खायमिया तलाके नगिया Tiprasarok ताबो थानसानि खरां हिसाबै अन्यायनि बिरुद्धे जास्टिसनि बागै फाइट खायदोंमोन जोंनि ग्रेटार Tipraland आगे महाराजा जेफोर चेंफ्र ग्रेटार Tipraland बै अबास्तव काल्पनिक माहायरनि हम फैयाबा ताबो हास्टे गोनाङै सिमिया पूरा भारतवर्षआव ताबो ग्रेटार Tipraland नि आइडियोलॉजी न ताबो एक्सेप्ट खायखा इवन नन Tiprasa पिपलआवबो ताबो जोंनि ग्रेटार Tipraland नि मुभमेन्ट न जतनो आइडियोलॉजिकली बर' ताबो सापर्ट माखायखा दानि हिंखे जों कुनो कम्युनिटिनि एगेन्स्ट या जों बागै जेफोरखौनो साव दिनै जों हानि अधिकारनि बागै कक सामानि दिनै एडिसिनि हानो गोबांमा सेनानि बागै डेभलपमेन्ट प्रजेक्टनि मोनबाय गोबांमा स्किमनि मोनबाय दिनै एडिसिनि आमसायनो नावनि बागै जे जातियावै दंमोन दिनै जों Tipra Motha Party महाराज गरि हिंखे केबो खरां दिसारा गैया दिनै बिश्राम गन्सनगर पन्चायतनि मोनबाय दिनै एडिसिनि हानो नानानि नायखा आंनि जेबो चिफ मिनिस्टारनो चिठी सुइखा जोंनि अफिसनि हयथ' डिएम अफिसनि चिठी सुइखा
अमा हाइके ताबक जों जॉइंट वेरिफिकेशन खायनायनि बागै जों डिमांड खायनायनि बागै बरावबो जॉइंट वेरिफिकेशन खायनायनि बागै मागसे खायगे जोंनि महाराजा बेहायनो 1 इंची जमीन फानो नन तिप्रासा नि यागो जाते सौयानातै एडिसि बायरे जाते सौयानातै अमसों ताबाव लीगली तै बायरेयावबो जों खायनायनि बागै जों खरां दिसाय माखा बे अमनो जों 5 बोसोराव जोंनि तिप्रा मथा पार्टी तंबानि बागैनो दिनै आसो जरा तानिखे जों जरा नांगो बाक्साफोराव 5 बोसोर बाय माने अनेक किछु जोंनि तिप्रा मथा पार्टीनो तानि खायमेया होननाय साव बे आं सोंनानै मुसु जे एडिसिनो आगे 35 बोसोर चालावै थांखा एडिसिंया खप्र जे तिप्रासार न विभिन्न पार्टी वो तंगै शासन खायखा बरले तिप्रासानि बागै मा खायखा दिनै जे 5 बोसोराव महाराजनो क्वेश्चन खायनाय दं तिप्रा मथा पार्टीनो क्वेश्चन खायनाय दंबो आं अमनो सानानि मुसु जों यूनाइटेड मा दंनाय जों थानसाखि जे प्रसवा खायखायके जों जोंनि एचिवमेन्ट माने जों मारि नगु बनि बागैनि एडिसि माखा जोंनि नगेन्द्र जमातिया सामेश्वरन तिप्रा हरिनाथ देवर्मा ग्राव कुमारी अंसम जोंनि आमचाइनि रति मोहन जमातिया समति बाबे जोंनि भबिष्यनो वासगै जोंनि भबिष्यनो सिकोट खायनायनि बागै बर' एडिसि मुभमेन्ट खायखा दिनै एडिसि मुभमेन्ट खायो एडिसि माने फरायसां ताव एडिसिनि सीएम तैबो गोबां सीएम खा एमडिसि खा फियाबा अ जागाव जुदि आफ्रोजराव बर' थानसाखि चबा खाया हेंखे दिनै जों आसो सिकोरनि आंखामोन आं एडिसिनि सीएम नि आंखामोन दिनै जों आसो लायो कक साइमे आंखामोन थिक बाहायखिनो ताव महाराजानि आइदों चिनि चिराय